जाय बाहायग्राया बाहायग्रा थायो होननानैबो जोङो मालाबा दोननोबो हाया बुंनांगौबो जानानै फैयो नै दाना आसोननो दलद था मिथिबाय नै अखा हागासिनो बेरे फुं जानि गावहासो सिगां सिखारनाया नै नायनि मिथिया ओइ दलद थादे बेयावनो आं नै आलु माबानि आलु हानानै लाग्रोनि हाय लोगोफोर नाय वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल आङो नै फुंनिफ्रायनो एकदम मावनाय दांनायाव लाहार फाहार खालामथारदों आरोना आयौ गगा मोनगुलायबाय ओरै फारसेजों आलु बाथोन बेखौहाय आङो दालिजों रुफाखादों ओमफ्रायहाय आरोबाव बे फारसेजों नै बेयावनो दालिबो संबाय दालियाबो नै गैयामोन मुग दालिल' दंमोन दाना बेखौनो संनांबाय उफाय गैया एसे आमथा संसै बेमारि जाग्राफोर बायदि दा बेनोसै नै ओमफ्राय सासे बिखुङाव दंगासिनो दं एकदम गाबलाबायनानै गरमाव हालासो आङो जेखाइ जाया आंहाबो मोखांजों दाबोनो नै ब्रास खालामाखै सिखारजेननायनिफ्राय एकदमबारे थेवबो आङो ब्लगखौ स्टार्ट खालामबाय आरो दा नै टाइमाबो जाहांबाय अखायाबो जा हागासिनो दं दाबोनो दा जाबायानो ओंख्रिया संख्रि संख्रासो नांखोना नांदिया फाख्रि जालाबो एसे बाजानाया बिदि बाजानानै दं बियो गरमाव हाला आङो ओमफ्राय अयथासार गाबगुलाबायो आयौ मा मोनखो दाबखौ मानो लानांगौ दाबखौ लानो नाङा दाबखौ लानो थारमाने थांनो रेडि जालायबाय आरो ओमफ्राय आंहाथ' बेनोसै नङा होमबा थांनाय फैनाय नोंथांमोनजों बेखिनिखौनो आङो शेयार खालामो ओमफ्रायहाय नायलांबाय थाबानो जाबाय होमबा दिनैबो मा शेयार खालामलांबाय थानो हायो बा जायफोर चेनेल लाबोदों चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलांग्रोदो बेनिफ्राय भिडिअखौबो नायलांदो आरो मोजां मोनोबा लाइक शेयारबो खालामनानै कमेन्टबो होलांबानो जाबाय लोगोफोर दाथ' आङो नै 8था जाथ'वाखै दाबोनो 8था जाहां जानानै दङ ओमफ्राय दा आङो ओंख्रि संखांबाय ओंख्रि आंनि बिसोरो ना बेदर जायो नालाय आङो दिनै निरामिस ओमफ्राय बे निरामिस ओंख्रिखौ आङो फुङावनो संखादों आरोना फिसाला सिखारियावनो ओमफ्राय गेजेर खन्दआव फिसालाया सिखारदों एसे खेरें मेरें उफाय गैया बामनानैबाबो दसे लानानैबाबो दसे होखारथ'नानैबाबो दसे संनांबाय आरोना ओमफ्रायहाय संखांबाय आङो बेखौ ओमफ्राय बेनिफ्रायसो आं दुगैखांनायनि उनाव नै नोंथांमोनजों हाजिर जाफैबाय दा जालांनांसिगोन नामाथाय जायाबाबो लेद्रायो आरो जाबाबो बायो आं बेरे फुंजानि ओंखाम जानोबो ओमफ्राय ओंखाम जायाबाबो मा जानो जेबोथ' बानायदेरनो टाइम गैया ओंखायनो जालांनांसिगोन होननानै सानबाय आङो गरमाबो देलायबाबो जा गरम जायोहाय आयौ माथो मोदोमफ्राबो फुंलायबा मोनलाजोब्बाय आङो सेफ्टि पेन्टफोरखौबो नागिरबाबो मोना नै मैया लाबोदोंलै आङो गिदिर मोनाखै फिसासो मोनलायबाय बिदिया जोमग्रा थेबनायाव मोजां जायो आरो दख'नायावबो थेबोना आङो बेनि थाखाय गोमालाजोबो अफाय दोनो आंनो अफाय गोमालाजोबो बेबायदिनो सेफ्टि पेन्टखौ नागिरना मोना फिसा बुस्थुबाथाय नागिरनानो मोना केयारलेस होननांगौ ना मा होननांगौ केयारलेसआनो जाहैबाय नङा होमबा केयार खालामनानै दोनोबाथ' बेबायदि गोमाया मोनसे जायगायावनो थि दोनोबाथ' एखमबा अफायबा दोननाय जानोसै ओमफ्राय गैलालाय आरो बिदिनो नै दोनसै आङो नैबावनो खाथियाव दोनलाबायबाबो फिसालाखौ मोनजानो गिनानै अफायबा दोनखोमानायावनो बेबायदिनो आन्दायलालाङो गासिबो दोनखोमानांगौ जायो जिनिसफोरखौ होमबा दे आं रेडि जानोसै रेडियाथ' जाबाय ओमफ्राय नै दै आरि लानांगौ बेग लानांगौ माबा माबि लानांगौ जानांगौ दंबावो एसे थ' होमबा जागायनोसै खेबबाय बेखौ खेबबाय मोनसे दे खेबनांगौसो औ नाखै बेदर एसा उनाव ना इउटुबनि भिडिअ आरो नोंसोर औ इउटुबनि भिडिअ मा खालामनांगौ जे जागोन दे ओंखार दे आं हले खेबबाय भिडिअ बनाओ नेचुरल बनाओ ओइ हास्ला र' नै टेस्टिसो होनदों आलौवो आलौबाय दाना नै
Mana kebaik aku ni. Enggak tu bra. Ayah mana biji thai yang pernah hat thai macam lang bay. Boleh zarau pani pini tu. Idrau. Idrau. Jangan mana. Lebu. Tu lawan aku sudah. Dah bersama dah. Angga मैयानि ब्लगखौनो दिनैबो एड खालामनाय जाबाय मैया जेबो ब्लगखौनो खालामनाय जायासै ओंखायनो आङो दिनैनि जानायखौनो एसे एड खालामसै नोंथांमोनजों एसे शेयार खालामसै होननानै सानबाय आङो दिनै जानायाव नै मा दङ बेखौ नायग्रोदो फुङावनो आङो संनानै गालांखादोंमोन बेनो माबाजों निरामिस बेदरजों टमेट'जों ओमफ्रायहाय नैबाव नारजिजों एंखुरजों दिंखिया भाजा नै बानलु लाबाय बेनोसै जानोसै आङो बेनिफ्राय जानोसै आङो ओमफ्रायहाय बेजोंनो बिदिनो आंना माने ब्लगखौनो एखमबा खालामनाय जायाना बिदिनो एसे गेप थासिगोन आरोना मालाबा गेपआथ' थागासिनोखा थेवबो माने बिदिनो एखमबा सफा बिदिसो खालामनाय जाखासिगोन आरो माबा नायलांबाय थाबानो जाबाय नै आङो एंखुरखौ बिराद गोथाव जानो लुबैबाय थारमाने बिनानावबो दंफैयोमोन नालाय साननैसो थाबाय गाबोन थांफिनसै होनना बुंदों दा बेनो एसे माबा माबि जाग्रा जानो लुबैदों होननानै बुंदोंमोन बेयो ओमफ्राय मोनजाथाराखैना मानसियाहाय फैनायनिफ्रायबो साननैसोल' जाखादों आंबो जेबो खालामनाय जायाखै ओमफ्राय दा बेखौनो बायदिसिना बेलासिफ्राव एसे बेलासिखाबाय 4टा जाखाबाय दा दसे थानानै माबा माबि एवलु एवला एवनानै जाहोनोसै आरो बेनो बेलासिनि नै मालपुवा जानोसो नागिरबाय बेयाव मैदा होदों मैदा ओमफ्रायहाय होमबालाय मेथाइखौ होनोसै आमुल पेकेट मोनसे होखांखाबायमोन नै आरो मोनसे होबावनोसै कुकारावनो होदो ना आयै दुंख्रावो ओमफ्रायहाय होबावनो ना मानो बुरजा बानायसै दा गाबोनबाबो जाजाखायोना जाजायो औ गांबाबो जाजायो आग्लायबाबो जाजायो सावबाय थाखाया सावजोबला एसे दोनसै दे दोनदो बेयाव आङो नै मेथाइखौ फुदुंदों दै होनानैहाय दा बेजोंनो लगायनो दाना बेयाव जाफाव हरसै नै दै होबावनांगौ बेखौ लाव बानायनोसै गोदैया नांखासिगोन खोमा आयौ जा गुदुं आरामसे लगायनोसै बेखौ एसे लाव जानाय आमथा आमथाबोथ' नाङा पुरा मोजां लगायबाय नै एसे संख्रिबो होदेरलायबावबायसो आङो र' दा सावखांजोबबा देखायनोसै आं सावगारसै बेखौ नै दै एसे होफिननानैसो मोजां जादों नङाबा एसे आमथाद्राय जादोंमोन दहाय सिगाङावहाय नै एसे लाव खालामथारनांगौ बेखौ होमबासो आराम मालपुवा जायो नङाबा माबा अमा खि बैयो लादुआ बेबायदिसो जानो नागिरो एसे आमथाबाथाय एवजेनबाय नै जाजेनबाय मालपुवाया जानायजों लोंनायजों नै माबायदि बडिफ्रा माबायदि जालाजोबखो हालासो ओमफ्रायहाय जायखिजाया बेफोरखौ बाथायथ'दो जानायजों जाखानाय नालाय मिथिबाय थाथ'ला आं बेफोरखौ बांद्राय खेल लाबाय थाथ'ला आंनि फुंनाय मानायफोरखौहाय मोनसे समाव बिराद गोसो होयोमोन आङो गोसो होनोथ' लुबैयो दाबोनो खिन्थु टाइमखौनो आङो हाथारा आरोना
एकदम हाया हाया माने जाया ओमफ्रायहाय जायखिजाया आङो नोंथांमोनजों मा खोथासो बुंनो सानदोंमोन जे आङो माब्लाबा आंनि ब्लग्सफोरावहाय नोंथांमोननो माखासे आंनि नलेजफोरखौबो जा एसे मिन्थियो आरोना आंनावथ' एसेबां माने गियानबो गैया थेवबो जा एसे मिन्थियो बेखौ नोंथांमोनजों एसे शेयार खालामनो सानदों आरोना जाहाथे बयबो मिन्थिनाय बायदि माने गोनां बाथ्राफोरखौहाय ना जोंनि बर'फोरनि बाथ्राफोरखौथ' जोंनि गोदोनि जारिमिनफोरखौथ' जोङो मिथिनानै लानाया जोबोद इम्परटेन्टखा नालाय जाहाथे उन जोलैयावबो मोनथिनो हानाय बायदि फोरमायनो हानाय बायदि बेखायनो जोङो बिमा बिफा जाबाबो माने सोरबायानो होन बिमा बिफा जाबाबो सेंग्रा सिख्लाफ्राबो जाहाथे बयबो मोनथिनानै लानाया मोजां आरोना ओमफ्रायहाय सासे आइजोनि बाथ्रा फोरमायनो सानदों सासे आइजोनि मुंखौ लानो सानदों आरोना बेनो जाहैबाय इन्दुमती कछारी ओमफ्राय इन्दुमती कछारीया सोरमोन बेखौ आङो एसे फंसे बाथ्राजों नोंथांमोननो खिन्थानो सानदों आरोना इन्दुमती कछारीया जाहैबाय बर'नि गिबिसिन आइजो लिरगिरि बै समावहाय माबायदिमोन जोंनि बर' समाजनि माखासे माबाफ्रा बुजिनायफ्रा आलदामोन ना दानि जुगा आलदा जाबाय बै समनिमोन बियो बे आइजोआहाय बै समावहाय जोंनि गेजेराव बर' समाजनि गेजेराव सोलोंथाइनि फारसेखौनो जेबो साननो रोङाखैमोन थेवबो बे आइजोआदि सासे लिरगिरि जानानै देखायदों आरोबाव बेजों लोगोसे बै समावहाय बर' हिन्जावफोरखौहाय मा होननानै बुंदोंमोन जे न'नि दरखं बारब्लानो माने आखल गैयै आखल गाज्रि केरेक्टारलेस माने मावनो दांनो रोङै बायरानि खामानियावसो माने गोसो होग्रा माने बिदिनो बायदिसिना गाज्रि मुं होयोमोन आरोना बायरायाव ओंखारब्लानो मा खामानिनि थाखाय ओंखारदों बेफोरखौ जेबो साना बेफोरखौ जेबो बुङा खालि बायरायाव ओंखारदों नालाय गाज्रि बेल' होननानै सानदोंमोन आरोना दा थिग बे समावबो बियो माबायदि सानखांनो रोंनायमोन ओरैबायदि साहस गोनांमोन मानसियाबो माने गावनि हारिनि रावनि थुनलाइनि माने समाजनि सोमोन्दै बे साननानैहाय दाब बर'फ्राथ' बिराद गोग्लैसोनायमोन ना दा दाब जायगायावहाय गोग्लैसोनाय बेबायदि बर'फोरखौहाय बोखांफिननो थाखाय माने समाजनि फारसे सांग्रां खालामनो थाखाय बेयो मेल मिथिं खुङोमोन आरोना दा बेनि थाखायनो बियो पुलिसफोरजोंबो लांजालायनाय जादों बेबायदि माने राजखान्थिजों लोब्बा दं होननानैहाय दा उनावहाय हगारफिनजादों आरोना बेबायदि माने गाव समाजनि थाखायसो बेबायदि खालामो होननानैहाय आइजोफ्राहाय गोदो गोदायनिफ्रायनो माने सांग्रां दङमोनब्लाबो माने समाजनि माखासे साननायनि थाखायनो ओंखारबोनो हायाखैमोन आरोना दा बेफोरबायदि गोहो गोरा माने सांग्रां गोसोनि बर' आइजोफोराबो दङ गैया नङा ओमफ्राय दा बेखायनो गोरलै साननो नाङा आरोना हिन्जावफोरखौबो हिन्जावफोरनावबो गियान थायो गियान गैयै नङा खायसे गादबनानै दोननो लुगैयो नालाय माने हिन्जावफोरखौहाय माने सिङाव थाजानो लुगैयो जेब्लायबो बेफोरबायदि जायो आरोना बेबायदिनो सोरबा हौवाफोर दं दे बेबायदि माने बयबो नङा जोंनि आथिखालनि मुगायाथ' गोबां सोलायबाय खिन्थु बेयावनो माखासे साफा सानैब्लाबो दङ होननानै बुंनांगोन जे हिन्जावफोरखौ जेब्लायबो गादब नागिरो जेब्लायबो गाज्रि मुं सुनो नागिरो थिग बेबायदिनो सासे आंनि कमेन्टआवबो फैदों माने मा होननानै बुंगोन नैबे मानसियानो आरोना ओमफ्रायहाय बेनि प्रफाइलाव थांनानै नायबाय आङो बेनि चेनेलावहाय थांनानै नायबाय आङो मोनसे भिडिअ होलायनाय दङ आरोना बेनाहाय ओरैबायदि गाज्रि कमेन्ट लिरो बियो मानसिफोरनावबो लिरखायो खोमा ओरैबायदि गाज्रि बुंथावा आरोना रायलायथावा बेनि सोमोन्दै बेनि बे वार्ड बाहायनायनि सोमोन्दै आंथ' बेफोरबायदि माबाखौ कमेन्टखौबो दोना एथ' गाज्रि स्लें वार्ड्सनो गाज्रि कमेन्टआ आलदा जेन'बा आंखौ मालाबा रायखुसि होनदों माब्लाबा माबा मोनसे जेन'बा बेफोरबायदि आलदा खोथा हो बेफोरबायदि आलदा खोथा बेफोरखौ आङो एफाराब माने जेबो साना खिन्थु स्लें वार्ड्स बाहायनाय एफा गाज्रि सोदोबफोर बाहायनाय बेबायदि कमेन्ट हरबा ओरैबायदि गाज्रि मोनो जोंथ' जेबो देखायाखै बेबायदि देखायथावैबो माने गाज्रि सोदोबफोरबो बाहायफेरदों ना माबा गाज्रि बाथ्रा बुंफेरदों ना गाज्रि माबाफोर देखायथावै जिथु देखायफेराखैनाथ' जोंनि भिडिअसफोरावहाय मानो बेबायदि फैनांगौनि जेबो माबायानो गैया जोंथ' जेबो बुङाखै बेबायदि बाथ्राफोर बाहायफेराखै माने दिन्थिथावै रायलायथावै बेफोरबायदि बाथ्राथ' बाहायफेराखैना थ' बेफोरबायदि माने जोंनि समाजाव दङ आरोना बेबायदि गादबनानै दोननो नाजाग्रा थ' बेनि चेनेलावबो थांनानै नायबाय आङो चेनेलाव मोनसे भिडिअ दङ गावनि हिन्जावखौ बेबायदि खारदों मादों होननानै बुंलायनाय आरोना ओमफ्रायहाय बे गावनि हिन्जावखौ बदनाम खालामनो थाखायनो बेनि हिन्जावा मानि थाखाय न'निफ्राय खारनो गोनां जाखो बेखौबो साननो गोनां माबायदि सोदोब बाहायो बियो मालायफोरखौनो मालाय मानसिफोरखौनो जेबो बेबायदि जोंनाव जेबो दिन्थिनाय नुवाब्लाबो मायाब्लाबो मालाय हिन्जावफोरनाव माबायदि बाहायनो हायो होमबा गावनि न'नि हिन्जावखौ माबायदि बाहायो बे जानांगौ थ' हिन्जावा मानि थाखाय खारदों बेखौथ' साननानै नायाखै
ओमफ्राय हिन्जावखौ माबा बांगाल हौवाजों खारदों मादों होननानै बदनाम खालामदों आरोना बियो मानसिफ्रा कमेन्टआव हरखादों बेबायदि नङा बेबायदि खाराखै नोङो हिन्जावखौ बदनाम खालामनो थाखाय बेबायदि चेनेल खुलिब्रबलायलायनानैहाय माने बेबायदि हिन्जावखौ फोसावदों आरोना चेनेल खुलिब्रबलायलायनानै मानसियाहाय बिसिनि बादै मोनसेल' बेनि चेनेलाव मोनसेल' भिडिअ दंखायो आरोना ओमफ्रायहाय बे गावनि बिसिनि बादै बेबायदि फोसावनो थाखायनो बेबायदि चेनेल खुलिलायदों आरोना बियो ओरैबायदि जगइन्न मानसि जगइन्नखौनो होननांगोन आरोना बेबायदि मानसिखौहाय आय' नामाबो आर्मि थादेरलायबावनायसो आर्मि जागोनसै बे आर्मिफोरखौ बदनाम खालामनायसो जागोन बेबायदिथ' जानो हाया बेबायदि जगइन्न मानसि आरोना मानसियाबो सेंग्राबो नङा उन्दैबो नङा बेफोरबायदि बुजिनो हाथावैबो नङा एफा जगइन्न मानसि बोराय मानसिसो होननांगोन आरोना बेखौहाय थोस बेफोरबायदि मानसिबो थायोना थ' जायखिजाया बेबायदिनो जोंनि गेजेराव दासिमबो दङ साफा सानैया गादबनानै दोननो नाजाग्रा थ' हिन्जाव होननानै गादबनानै दोननो साननाङा आरोना हिन्जाव होननानैहाय जेन'बा संसार जालायनायसो नालाय हिन्जावाबो बुजिनांगोन हौवायाबो बुजिनांगोन नङा होमबा संसार जानायाव हिन्जावाबो बुजिनांगोन हौवायाबो बुजिनांगोन बेबायदि जोबासो मोननैबो फारनैनिफ्रायबो बुजिनाय थायोब्लासो संसाराबो ग्रोम जागोन ओमफ्राय सासेल' हिन्जावाल' बुजिबाय थायोब्ला आरो फारसेथिं हौवायाल' बुजिबाय थायोब्ला हिन्जावा जानला मोनला खामानि मावलाबायो ओमफ्राय हौवायाल' बुजिनानै संसारखौ जानो हाया आरो फारसेथिं हौवाया जानला मोनला खामानि मावो हिन्जावनि फारसे जेबोखौनो बुजिया ओमफ्रायहाय हिन्जावाल' बुजिनानै संसारखौ जानो हाया बेबायदिनो दा संसार जानोब्ला सानैनिबो गोरोबलायनाय थानांगोन सानैनिबो बुजिलायनाय थानांगोन बेबायदिब्लासो संसारखौ जानो हायो आरोना सासेखौल' आसि थुनानै बुंब्ला जानाय नङा ओमफ्राय बेबायदिनो गाज्रि सोदोबफोरखौहाय लिरलाबायनो नाङा आरोना आंनियाव नङाबाबो मालायनियावब्लाबो बेबायदि गाज्रि सोदोबफोरखौ नायनो बोरैबा मोनो आरोना उसुबिदा मोनो जोंनि गेजेरावहाय बेबायदि माने जानला मोनला लिरलाबायनांगौ गाज्रि जेनेबा देखायथावै बाथ्राफोरावबो बेबायदि देखायै जेनेबा गाज्रि देखायै जायगाफोरावबो बेबायदि बाथ्रा बुंनाया माने उचित नङा आरोना आरो जोंनि चेनेलखौथ' नै आंनि स्टुडेन्टसफोर दङ आंनि फेमिलि दङ आंनि ब्लग्सफोराथ' मा बयबो नायजानायसो नालाय बेबायदि सोरबा नायजायो सोरबा नायजाया बेफोरबायदि नङाना आंनि ब्लग्सफोराहाय उन्दैबाबो नायजायो गिदिरबाबो नायजायो मा होनो फेमिलि ज' थानानैबाबो नायजायो बेबायदिसो नालाय थ' बे जायगायावहाय गोबां कमेन्ट्सफोरखौबो नायो भिडिअस नायनायजों लोगोसे कमेन्ट्सफोरखौबो नायो नालाय बेबायदि गाज्रि सोदोबफोरखौ गोबाङानो नायनो सुखुनाय मोना आरोना गाज्रि नुयो जोंनि बायदि ब्लग्सफोरावहाय बेबायदि गाज्रि सोदोबफोर बाहायफैयोब्ला गाज्रि नुयो आरोना आंनि स्टुडेन्टफोरबो मेरला दं आंबो उसुबिदा मोनो बेफोरबायदि लिरहरोब्ला मायोब्ला थ' बेखिनिखौ हरनो नाङा ओमफ्रायहाय आङो मोजांसो रिकुवेस्ट खालामो आरोना आं रावखौबो रागा जोंनानै बेफोरबायदि बाथ्रा बुंफेरनाय जाफेरखाया आङो बुंफेरखायाबो रावखौबो बेफोरबायदि रागा जोंनानैबो जायखिजाया आं रिकुवेस्ट खालामो बयखौबो जोंनि बर'नि गेजेराव गावजों गाव बेबायदि हरलायनो नाङा गाज्रि कमेन्ट हरलायनो नाङा गाज्रि नुथावै जायगायावहाय ओमफ्रायहाय ओरैनो बेफोरबायदि सोदोबफोरखौ बाहायनाया मोजां नंखाया जाहैबाय नालाय थ' माथो होनबावनो नङा होमबा जाय बाहायग्रा थायो होननानैबो जोङो मालाबा दोननोबो हाया बुंनांगौबो जानानै फैयो थ' बेखिनिखौ आङो बुंनाय जाबाय ओमफ्रायहाय होमबा नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन बाय बाय थेंक इउ फर वाचिं